खायनो जों खबर मानो गोताल पलिटिकल पार्टी जे नेशनल पलिटिकल पार्टी खाय तंनाय रक ताबुक बरक दत्तन बुबाग्रानि थानसानि मारिवो फायनानि बागै जतन थियारेंजा अबा हायजेनो जों थिनिबो नरक जे फायनाय रक्त जों बलायके खाबाय खुबाय लाम थकनानि बागै जों थिनियाव जागा पान्दामा खालायाव हायसे ताकुक ताय फुकुक जों थाइमानो सिनि ओ जे चबा इलेक्शन पाइनानि बागै एनमानि आ चबाया जे चबा थाने 73 बছর रमै যত কিছু সিনি দিপ্রাসানি শেখ জাকপানি পরে जों অত্যাচার খাইজাখা बुथारजाखा सान गोथां रमै बुजाखा आबनि परे जों दाबो वाइसा जत्त दिप्रासा थानसानि दतमानि बागै जों चबा खालायथिनायैनो सिनि बुबाग्रानि लिडारशिप बाय जत्त तिनि जों थानसा खालायै मान्दाय हायजागावो सिमना हायजागावो धर्मनगर हायजागावो हुवाय हायजागावो आसामबारि रामचंद्रघाट जुलाइबारि जत्त जागावनो जों तिनि थानसा खायै बुबाग्रानि लिडारशिप बाय जों तिनि खरां फिसाय दङो नरक नुखनासिनि बुबाग्रानो जेबाबे बिनि बखा अति प्रसानो जत्त किसु रुवाय तिनि मकलनि मगदै खिखलायै बार सिनि किसिं सिनि जेपुरो जों साखबाय साख वालाय कायजाङो मकलनि मगदै क्लायो सिनि बुबाग्रानि जेपुरो तिप्रासा बाय तिप्रासा चबा नांलायो बखावो दुखु नांजागो सिनि बुबाग्रानि तामंगै ताथब जत्त सुजुग सुबिदा रिया करे निनि आनि थिनांनो सोरामनानि बागै बथिनि हायजाक ताकुकताय बुकुक सं तिनि आं कायसा गक थानानि मुसुङो थानाय कयेकदिन सिगांनि सिमि जों जेपुरो खोनागा बोसगाङो बिसि इलेक्शन नंनानै थाङै दङ होनै आफुरुनि सिमि सिनि साखबाय साख गोबाङा बर' जों चेयारमेन नंनानै मेम्बार नंनानै भाइस चेयारमेन नंनानै आबनि उकुलखौ खासिकमानि परे साखबाय साख जाति बाय जाति तिप्रासा बाय तिप्रासा खाक खेंलाय मानि नुकजागै दङो आं अकसे थानानै मोसुङो तागुकताय बुकुकसं ओ जे चबासिनावबो चेयारमेननि चबानो तावान सुक्ति सिटनि चबानो तावान सुक्ति दफासे निनि याकुक तलनि हासे कमरि दङो ताबुक जे जागाव तिप्रासारो थानाय 72-73 बছর सिगां इ हावो मेजरिटी इंगै 90% नि साइपानो जों गोबां बर' संख दंमानि दिनै साखनि हावो गुबुननि दफानि बर' सिनि हास्तेव हायमानि बागै संका कमिमां जों दिनै मात्र 2010 नि रिपर्टनि मते 31% सि दंसिउ जेफ्रु डिलिमिटेशन 2026 आवनो आफोरनि डिलिमिटेशन नि हिसाबैनो सीट ड्रप एलोकेशन जों बायनाय जेफ्रु सीट ड्रप जोंनो तिप्रासानि सीट आव 20 ता दङ रिजार्व सीट ओ 20 ता मेबी 25 रखनो जनरल सीट आव 40 ता रख दङ ओ 40 ता सीट मेबी 60 रखनो जेफ्रु डिलिमिटेशन नि थानाय जों आफोर